बिखाया गावो खुगाया गेवा बेसेबा गोबाव जाबाय रजे सिरि सिरि नोंखौ आं गोरबोजों हास्थायखुमानाया नाथाय आंहा राहा गैया जिउआव बिखाया गावो खुगाया गेवा गोरबोनि रावखौ नोंनि सिगाङाव फोरमायनो हाया आं दोहो दोहोल' खामग्लिबाय थासै रजे आंनि गोरबो बिखायाव नोंखौ हास्थायनाया जुजाइनि अर बादि दुखु मोनो आं गावखौनो गाव नोंखौ मोजां मोननानै आं मानो नोंनि सिगाङाव मोजां मोननायनि थफ्लाखौ बेखेवनो हाया मा खालामनो आं नोंखौ नुबोला गुरलुब गुरलुब मावो आंनि थोंनै आथिङा खाथियाव थाङोब्ला बुंनांगौ खोथाया जोबनानै थाङो मानोबा ओंखारनाय खुदै मन'फिनना उदै दुबाय आंहा रजे माबोरै आं नोंनि सिगाङाव मोजां मोननायनि जारिमिनखौ बेखेवना होबावनो रजे आद्रासो जाना थासिगोन नामा आंनि नोंखौ गोरबोजों हास्थायनाया आं माबोरै मिथिहोबावनो रजे आंनि नोंखौ गोसो थोनाया मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय